derhasat islary YouTube channelखौ नोंथांमोना फिन मोनफिनबावनाय नंलिया। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि बे दाहा बर' ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर, जोंनि बर'नि सासे मुंदांखा इउटुबारनि बागै आं मोनसे भिडिअ लानानै फैदों। जोबोर दुखुनांथाव। अब्ला भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। गोनां फोसावनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। बियो आंनि सेकेन्ड चेनेल आरो आंनि हेड चेनेल derhasat islary YouTube चेनेल दङ। दा बिनि गेजेराव आङो फोसावहरनो साननाय बाथ्राया बेनो जाहैबाय, derhasat islary YouTube चेनेला बहुत गिदिर खैफोदाव गब्रबाय आरो बियो माब्लाबाबो सिखांफिननो हानाय नंलिया, आङो बेखौ सानो। दा जास्ट आङो बेखौल' एक्सप्लेनेशन होहरनो सानबाय रायजोफोर। आङो माब्लाबाबो गोरोन्थि मावबोआखैमोन आरो सानो आङो माब्लाबाबो भुल खामानि मावबोआखैमोन होननानै। नाथाय जाय जाथाया जानानै थांबाय बियो एकदमबारे बहुत दुखुनांथाव आरो दिनैनिफ्राय लानानै derhasat islary YouTube चेनेलखौ नोंथांमोना फिन मोनफिनबावनाय नंलिया। आङो सानो बे बारावनो आंखौ जातिनि हाबा मावनो थाखाय रिटायार होबाय, आङो बेखौ सानदों आरो। ओमफ्राय आंनि गोसोआवहाय जेबो आफसोस गैया रायजोफोर। नैबे ब्लग चेनेला आंनिया थाबाय थागोन। ओमफ्राय derhasat islary YouTube चेनेलखौ नोंथांमोना सार्च खालामबाबो मोननाय नंलिया। नोंथांमोननि साबस्क्राइबार मोनसे अपसन थाया होनब्ला बेयाव नायब्लाबो नोंथांमोना मोननाय नंलिया। बियो अरायनि थाखाय आंनि जिबननिफ्राय बियो ओंखारनानै थांबाय। बिनि रिजनखौ लोगोफोर, नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिन्थिया। आदाया खुगायाव रिटायार सोदोबखौ अन्नानै दालाबो। मानो होनोब्ला नोंथाङा बर' हारिनि गोबां रायजो राजाफोरनि आयना बायदि, जाय आयनाखौ नायोब्ला गाव गावनि महर मुस्रिखौ नुनो हायो। थिग बेबायदिनो जोंनि हारिनि गेजेराव नुयैखौ नोंथाङा नुहोबोदों, मिथियैखौ मिथिहोबोदों। आसा खालामो नोंथाङा गोदान चेनेल खुलिनानै जातिनि थाखाय फिन मावफिनगोन होननानै। आरो रायजो राजाफोरनिसिम बेखौल' खावलायहरो दि आंनि बे फिसा चेनेलनि गेजेरजों जेब्लानाखि बिथाङा गोदान चेनेल खुलिनायनि क्लियारिफिकेसनखौ होयो, अब्ला नोंथांमोननिसिम भिडिअखौ लानानै फैगोन आरो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामहैगोन होननानै आसा आरो मिजिंथियो। जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला आसा खालामो लोगोफोर साबस्क्राइब खालामगोन होननानै, गावनि हारिनि आंगो साननानै सापर्ट खालामगोन होननानै आसा आरो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।